थायनो नेनानै दङ आं अराय समाव आं नोंखौ माबोला नों सिंनो हर बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दा समाव सावरायनो सिगांदों जे मुलुग दावहा जानो लागै थासारि फैबाय थानाय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा रासियानि राष्ट्रपति एबा हादरगिरि पुतिना जोबोद आब्रायै इउक्रेनखौ दखल खालामनो थाखाय सिगांगासिनो दं होननानै अजद लाबोनाय जादों इउक्रेनखौ नाट'जों सोमोन्दो गोनां गासै हादरफ्रा सापर्ट खालामनायनि बाथ्रामोन आरो बेवहाय आमेरिकाया इउक्रेनखौ मदद खालामनायनि बाथ्रामोन दा बैफोर गासै बिथिङा मुलुगखौनो मोनसे गिग्लुंनाय थासारि लाबोना होफैदों जे इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय बे दाङाबाजि एबा दावहाया मुलुगाव गोसारनो हासिगौ आरो थामथि मुलुग दावहा फारसे थांगासिनो दङ दिनैनि दिनाव गासै सान जिसे बुब्लि बाबेनलांबाय आरो बेखिनि समाव गोबांथार खहा जाबाय इउक्रेनाव आरो लोगोसे रासियानि गोबांथार रौनियाफोरा जिउ खहा जादों आरो बिरखं एबा उरां जाहाजफोर दावहारु जाहाजफोरा माने गंफानिफ्राय गंफा गावख्लाय जादों इउक्रेननि रौनियाफोरजों बेखिनियावनो गोबां हादरफ्रा गावबा गावनि बानबुंथिजों दावहानि बागै गिखांनाय मोनदों आरो गावबा गावनि बानबुंथिखौ सोर फारसेनि जानानै होनो बेखौहाय बिथांमोना गावबा गावनि बिजोंनि गेजेरजों बुंथिदों दा जोंनि भारत हादराव इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय दावहा बेनि गेजेराव मोनसे दगमग थासारि जादों होननानै सानबाय थानाय जादों इउक्रेनाव गोबांथार फरायसाफोर दंहैयो आरो साख्रिआवलाफोर दंहैयो भारतनिफ्राय लोगोसेनो रासिया हादरजों आगु समनिफ्राय सोमोन्दो गोनां भारतआ रासियानो थोंजोङै मदद होनो हाया जादों बे कारनावनो जे इउक्रेनाव गोबांथार भारतनि सुबुंफ्रा दंहैयो आरो बिथांमोनखौ लाबोफिननायनि राहा खालामगासिनो दङ गंगा अभियाननि गेजेरजों गोबांसाखौ भारताव लाबोफिननाय जाबाय दिनैसिमाव 12,000 सुबुंफोरखौ लाबोनो हानाय जादों भारताव आरो बिनि आगोलावनो गोबांसाया सफैखाबायमोन आरो गोबांसा दासिमबो थाबथानानै दङ इउक्रेननि राजधानि किभ आरो रासियाजों नांजाबनाय सोहोर खार्किभआव दा गोबां साथाम भारतनि फरायसाफोरा अदेबानि जिउ गोमाबाय रासियानि गुलियाव दा बे बिथिङावनो रासियानि फारसेनिफ्राय बुंनाय जादों जे भारतीय खुनु सुबुंखौ बिथांमोना हामला खालामनाय नङा आरो भारतनि मानसिफ्रा रैखा मोननो थाखाय भारतनि पिपलखौ आखायाव लायोबा रैखा मोनगोन बेबायदि बुंनाय जादों दा समावहाय भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया माने पुतिनजों खेबथाम सावरायबाय आरो जोबथा खेबनि थाखाय मैया सावरायदोंमोन मैया सुनिबार खालि आरो मैयानि दिनावबो भारतनिफ्राय खावलायदों जे इउक्रेनजों जों नांनाय दावहा बेखौ दोनथ'नांगौ होननानै खावलायदों आरो बिनि उनावहाय रासियाया 6 घन्टानि थाखाय दावहाखौ दोनथ'दोंमोन नैबे जाहोनाव जे इउक्रेननि नौनारिफोरखौ रैखा मोनहोनो थाखाय एबा बिथांमोनखौ मेडिकेल ग्राउन्डआव मोनसे जायगायाव दोनहोनो थाखाय दा बेबायदि जादों दिनैनि समाव जों सावरायनो सिगां दोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव जोंजों लोगोसे दङ फजलुर रहमान एडभकेट बिथाङा बाक्सा जिल्लानि एडभकेट एबा बार एस'सिएशननि आफादगिरि
बेखौबो बेंनानै दङ आरो रासियानिफ्राय खार्किभजों खाथिथार बे खार्किभखौ अदेबानि बिथांमोना दखल खालामबाय होनना बुंजायो आरो इउक्रेननि राजधानि किभआवबो बिथांमोना माने मुभ खालामबाय थादों आरो आक्रमण खालामगासिनो दङ जायनि थाखाय इउक्रेननि हादरगिरिया दा खारखोमानानै थानो गोनां जादों मोनसे रैखाथि गोनां जायगायाव आरो बेखिनि मोनसे खोथाखौ बुंनो गोनां दङ जे रासियानि पुटिन गावबो माने मोनसे गोजान जायगायाव खारखोमानानै दङ होननानै बुंनाय जादों दा बेफोर बिथिङा मुलुगनि थाखाय माने मोनसे साननो गोनां जादों आरो बयहाबो गिखांनाय फैदों जे गमामा बे इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय जेनाखि एना एनि दावहा बेयो मुलुग फारसे गोसारगोन दा जों बेखिनियाव जोङो गिबियाव सावरायनो लाहोनि जे उमेश ब्रह्म बिथाङा जिअ'ग्राफि एबा भुमखौरांनि सासे गेदेर फरायसा आरो बिथाङा आथिखालाव फोरोंगिरि खामानि मावगासिनो दङ आरो जारिमिन लोगोसे भुमखौरांनि बिथिङाव बिथाङा गोबांथार रोंगौथि दं उमेश ब्रह्म खुलुमबाय साबायखर बावबाय मानाव गेदेर इंखंनि आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांनिसिम दा बिथां जि मिथिनो लुबैदों बावहाय बुंनो गोनाङा बेनो जे जिहेथु बिथाङानो एसे रायखांलांबाय माने नाट' नर्थ